Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांनि YouTube channel आव फैबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिनारबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबो थाम्बनेल बा टाइटेल होनानै भिडिअ नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दिनै भिडिअआ जोबोद इन्टारेस्ट नायनो मोजां मानो बिदि होनदों होनना बुङोब्ला मोनसे भिडिअ मोनदों फेसबुकआव खिन्थु आं बे भिडिअआ मा होनना बुङोब्ला बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर जोंनि बर'निनो सासे फालवान आरोना फालवान मानो फालवान होनना बुङोब्ला जेनोखि जोंनि दा जाबाय थानाय एबसुनि कनफारेन्सआव मोनसे मा होनो दिन्थिफुंनाय नुनो मोन्दों बे दिन्थिफुंनाया जाहैबाय लोगोफोर सासे बर'निनो दा जोहोलाव मा होनो 50 केजि इस्मोट बस्थाखौ खुगाजों अरनानैनो मोनसे राउन्ड गिदिं आरोना माखौ राउन्ड गिदिङो होनना बुङोब्ला मोनसे बाथौ थायोना बे बाथौनि साइडजों खेनसे राउन्ड गिदिं आरोना बेखौहाय एबसुनि कनफारेन्सआव दिन्थिनाय जादों नोंथांमोना बेखौ नुवाखैब्ला नोंथांमोना दिनैबो थांनानै नायनो हागोन खिन्थु नोंथांमोना भिडिअनि गेजेरजोंबो नायना लानो हागोन आरोना नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजोंबो नायना लानो हागोन ओमफ्राय आं बुंनो होखानि लोगोफोर बे भिडिअखौल' आं नुदोंल' ओमफ्राय बे मानसिया बबेनि मा गामिनि बेखौथ' आं नोंथांमोननो बुंना होनो हानाय नंला नामखौबो बुंना होनो हानाय नंला जास्ट आं नैबे भिडिअखौ मोननायलाय नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामहरसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना हाजासे शेयार खालाम जाहाथे बुहुमाव जेसेबांनाखि मानसि माहारि दं बिथांमोना नुनानै जाहाथे मोनथिनो मोनो जे जोंनि बर' हारिनि गेजेराव सासे बेफोरबायदि सासे फालवान दं होननानै बयबो मोनथिनाय बायदि बेखौ जों दा फालवान होनोब्लाबो जों जेबो लस जानाय नङा मानो होनना बुङोब्ला जोङो 50 केजि इस्मोटखौ खुगाजों दिखोनांगौआ मामुलि नङा सोरबा सोरबा आखाइजोंनो दिखोनो हाया बिनि थाखायनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ हाजासे शेयार खालाम आरोना जाहाथे बयबो बुहुमाव जेसेबांनाखि मानसि माहारि दं बिथांमोना नुहैयो आरोना मोनथिनो मोनो जे बर'फोरनि गेजेराव बेफोरबायदि बोलोगोरा सासे सुबुं दं होननानै मोनथिनो मोनो आरोना बिदिब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लादो भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोना हाजासे शेयार खालाम ओमफ्राय बिथांनि थाखाय मोजां मोनसे कमेन्ट हर आरोना बिदिब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लादो बिनि उनाव नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन फिफ्टी केजिखौ खुगाजों अरखांसिगोन नाथाय आयौ थैखाबायलै हामारसो नंगौना नङाखै थैखाबायलै आयौ हामारसो ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुखाबाय बे भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मा बुंनो सानो मोजां मोनसे कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय आङो भिडिअखौबो बारा गोलाव बानायला भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय